दिनै बाथि साननि हाबाफारि बायदियै 6 आगस्ट 2022 सनिबार खालाराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नब्लाङाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै आसाम केबिनेटआ सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल लानाय जायो। बे सुबुं सांग्रांथि मेलाव बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारीनि मासि सामलायनायाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लानानै आसाम सरकारा सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जानाय नंला होननाय थांखिखौ सोंखारियो आरो बेफोरबायदि थांखिफोरखौ गनायनानै लानो हाया होननानै बुङो। लोगोसेनो सरकारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनांगौ होननानै दाबि दैखाङो। सांग्रांथि मेलनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मुस्रि प्रशान्त बर' बिथाङा हाबाफारियावनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा थाखो 3 निफ्राय थाखो 11 सिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंनि खालामनो आरो इंराजि बिजोंजों फोरोंथाय होनो थांखि लानायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि सांग्रांथि मेलनि हाबाफारियावनो सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो गोबां समाज सिबियारि फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै जाफुंसार जाहैयो। दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सुबुं सांग्रांथि मेल लादों, जायखौ जोंनि सोलोंथाइ आरो बिजोंजों सोमोन्दो थानाय बे माखासे आसाम सरकारनि बिथांखिफोरनि सायाव जोङो दिनै सुबुं सांग्रांथि लादों। मानोना दिनै आसामाव जोंनि बिटिआर ओनसोलजों लोगोसे बिटिआर मोनसे सुक्ति जानायनि उनाव 6.3 मोनसे दफा बे बिटिआर एकर्डआव फैदों आरो बियो भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय बे मोनसे जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय बे एकर्डआव मोननाय जादों। नाथाय आसाम गभर्नमेन्टआव मोनसे माइनर फैबाय सोलोंथाइ मन्थ्रिनि गेजेरजों जे बेयाव आसामनि मोनसेबो आरोबाव भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामजानाय नंला होननानै बिथाङा बेयाव फोसावनाय जादों। दा बेनिखायनो जों बे मोनसे जोंनि गोरोबथानि हेंथा जि राव ओंखारनाय बिनि सायाव दिनै आसाम सरकारखौ जोङो क्लेरिफिकेसन नांगौ होननानै जों फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो बे सांग्रांथिनि गेजेरजों बेखौनो मिथिनो लुबैदों जे जोङो खुनु दिन दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिकारि आफाद हिसाबै आरोबाव बेयाव जों गासै आन्दलनकारि सुक्तिकारि आफादनि जानानैबो दिनै जों बे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय नाजाबाय थागोन आरो दिनै आसाम सरकारनि सायाव दिनै जोङो बेखौ नारसिनगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हेंथायै जुदि माबा मोनसे बेबायदि सिद्धान्त लायोबा बिथांखि लायोबा दिनै जोङो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि जानानै गसंथागोन आरोबाव जोंनि भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जोङो नारा नाथा नाजागोन आरो जुदि बिथांमोना बिनि हेंथा थाङोबा जों आरोबाव गुबुन गुबुन राहा लामा लानानै बिनि हेंथायै बा आसाम सरकारनि हेंथायै जों गसंथागोन। दा दिनै सनितपुराव आरो बिश्वनाथ आरो गुबुन गुबुन आसामनि जिल्लायाव जोंहा दिनै नांनायसेबां भेन्सार स्कुल दिनै गोलैसोनानै दङ आरो गुदि मोनथाय फान्डामेन्टेल राइट टु एजुकेसन हिसाबै दिनै जोंनाव नांगौ बादियै थानांगौ बादियै जोंहा एमइ स्कुल आरो हाइ स्कुला गोबां भेन्सार जाना दङ। दा बिनिखायनो बेयाव गासैबो जे बेयाव प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय हानि जेंनाबो दंखायोमोन। जोंहा बेयाव सोरनाबा रिकगनाइजेसन गैया, सोरनाबा पारमिसन गैया, नाथाय फान्डामेन्टेल राइट दा नंखायनो दिनै जोङो 6.3 नि गेजेरजों गासैखौबो विदाउट एनि कन्डिसन प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखायसो जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन। दा नंखायनो दिनै बायदि खायदा बुद्धि कौशलजों जुदि बेफोरबायदि फरायसालिखौ गालांनो नाजायोबा जों गनायनाय नङा। आरो नेक्स्ट मोनसे खोथाया जाबाय माने गासै आसामाव इंलिश साबजेक्ट मेथ्स आरो साइन्स खालामनानै लोगोसे गोबां फरायसालिखौ मडेल स्कुल खालामनानै मिक्स मिडियाम स्कुलखौ मडेल स्कुल आरो इंलिश मिडियाम खालामदेरनानै दिनै CBSE कारिकुलामाव कनभार्ट खालामनानै बिथांमोना भार्नाकुलार मिडियाम बर' आरो एसामिस जायखिजाया मिडियामखौ फोथैनायनि मोनसे थासारियाव लाबोनो नागिरदों। दा नंखायनो दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु पद्दायै जों बे बिथांखिखौ गनायनो हाया आरो बिनिखायनो दिनै जों बिदिन्थि महरैबो नुबाय जे बालकफुङाव थानाय जे लाल बाहादुर शास्त्री एमइ स्कुला बिथांमोना बेखौ फैनानै इंलिश मिडियामाव CBSE आव कनभार्ट खालामनो थाखाय मोननै हारिनि फरायनांगौनि थाखाय बर' बिजोंनि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारिसिम लांनायाव CBSE जों लांनो होनना बुंनायखौबो जों गनायनाय नङा। मानो होनबा दिनै बेयाव बर' बिजोंखौ बुथारनायनि मोनसे लक्षण ओंखारदों आरो बेनो बिथांमोननि इंलिश मिडियामाव कनभार्ट खालामनो नागिरनायनि थांखिया आरो बे बिथांखिखौ जों जातीय संगठन बा साफ्रोम बर' सुबुङा बेखौ गनायनो हाया। मानोना
जों हारि हिसाबै थांना थागोनबा बर' बिजों थागोन, हारि हिसाबै थांना थागोनबा बर' थुनलाइखौ सिबिनानै थांना थागोन, आरो हारि हिसाबै थांना थागोनबा बर' राव थुनलाइ सोलोंथाइजों जोङो हारिमु आरो दोरों गासिखौबो जों रैखा होना लांनांगोन। दा बेनिखायनो दिनै आसाम सरकारनि फारसे आरोबाव बेखौ नोजोर बोनो खावलायदों, जाहाथे बेफोर बिथांखिया दिनै हारिनि बिरुदि, बेफोर बिथांखिया दिनै मोनसे बिजोंनि बिरुदि, आरो बेनिखायनो दिनै जों आसाम सरकारनि सायाव गोख्रोङै सुबुं सांग्रांथि होदों, जाहाथे जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाया बर' बिजों फरायसालिखौ मोनसेबो सरकारि प्रभिन्सियेलाइज फरायसालिखौ आपग्रेड खालामनायजों लोगोसे CBSE इंलिश मडेल बायदिसिनायाव जाहाथे रावबो खालायनो होनाङा, बिनि सायाव जोङो सांग्रांथि होदों, आरो जाहाथे बियो दाजाथों जोंनि ओनसोलाव, आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टनि सायाव जों नारसिनो। दिनै समाव जे सरकारा बिटिआर एकर्डनि दफानि एंगायै थांखि लादों, बेबादिनो जों गुबुन दफाफोर दंबावो बिटिआर एकर्डनि गेजेरजों, जेरै सिमा बारायनाय, बेफोर खामानिफ्रा दिनै मा जानानै बिटिआर एकर्डनि माखासे दफाखौ अलरेडि आसाम सरकारा मावफुंदों जों नुदों। बिनि गेजेरजों माखासे खामानिया प्रसेसआव दं, जेरै अल्टारेसन अफ बाउन्डारिनि खोथा, बेवहाय कमिसनावहाय दानानै कमिसना खामानि मावगासिनो दङ, आरो सनितपुर बिश्वनाथ सिमलुगुरि गासै माखासे डिमान्ड दङ जोंनि गासै जोंनि सिगनेटरि अर्गानाइजेसनफोरनिफ्राय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बिनि सायाव जों खामानि मावगासिनो, आरो बेखायनो दिनै कमिसना मोनसे थिरांथायाव फैनो थाखाय नाजागासिनो, आरो बे खामानिया दिनैहाय कमिसननि खामानिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो नांगौसेबां जोंनि जेसेबां जोङो डेटा पय्ट माने फेक्ट जों हिसाब होनांगौ बा इनफरमेसन होनांगौ, जोङो कमिसनजों बाहागो लानानै बे खामानिखौ मावगासिनो दं, आरो बियो दफायाबो मावफुंजानांगौ। आरो बिनिखायनो जायखिजाया दफानि नोजोराव आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारा मावफुङालासिनो थानायनि नोजोर बोयोबा, नोजोर जायोबा, एबा बिथांमोना बिनि सायाव जुदि एलेहुवा खालामोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिरि थानाय नङा। मोनसे बाथ्राखौ जों खोनाबाय थादों जे 2024 मायथाइसिमाव दफाखौ मावफुंनायाबा एप्रिलसिमाव जाफैगोन होननानै, बे बाथ्राखौ खोनानानै मिथिनो मोनो जे एबसुआ दफाफोरखौ मावफुंनो हानाय नङा नामा? दिनै बे जाहैबाय बिटिआर गोरोबथानि, जाय गोरोबथाखौ भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह थानानै आरो आसामनि आथिखालनि चिफ मिनिस्टार थानानै आरोबाव बेवहाय जि कमिटमेन्ट, राजनितिक कमिटमेन्टआ बिटिआर गोरोबथाया बिराद गिदिर गोरोबथा, मानोना मोनब्रै अस्त्रधारि संगठन आफादा दिनै जोंनियाव न'आव फैफिनबाय, उदां अख्राङाव सुक्ति खालामनानै जोङो दिनै मेन स्ट्रिम मोनसे सिस्टेमाव फैजोब्बाय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे गोरोबथाखौ खालामनायनि उनाव सोमावसारनायखौ जों दोनथ'नाय जादों। दा गुबैयै बिनि माखासे दफाफोरखौ मावफुंथारनांगौनि थाखाय राजनितिक कमिटमेन्ट बिथांमोना होदों। 2024नि सिगां मावफुंजोबनांगौ होननानै, मावफुंजोबगोन होननानै अमित शाहया बाथ्रा बुंदों। नंखायनो जोंबो बुंदों जे नोंथांमोना 2024नि सिगां गेबेङै माखासे गिदिर गिदिर दफाखौ मावफुंजोबनांगोन, अब्ला जोंनाव गोजोननाय फैगोन, नङाब्ला जोंबो माखासे सानफिननो गोनां जागोन जे नोंथांमोना बे 2024नि सिगां जि कमिटमेन्टखौ होदों बिनि सायाव जोङो दिनै दाबो फोथायनाय दं। बोसोरनै दंबावो, आराय बोसोर दंबावो आखायाव, आरो नंखायनो जोङो दिनै बेखिनि समाव मावफुंजोबगोनखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोनखौ नारसिनदों, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे नारसिननायखौ खम खालामनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा 2 बोसोर सुक्ति खालामनायनि उनाव दान्दिसे सम जों सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय, एबा गासै दफाखौ मावफुंजोबनांगौनि मोनसे मान आरो सन्मान, आन्दलनकारिफोरखौ मान होनाय, सन्मान होनानै दिनै बे सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों थांखि लानाय बादियै जोंनि आलादा रायजो बिनायनि सोमावसारनायखौ जों दोनथ'नाय जादों। नाथाय दिनै जाय संगठन, जाय आफादफ्रा दिनै राजनितिनि मोनसे बुद्धि आरो राजनितिनि मोनसे कौशलजों बिथांमोनहा बिटिआर गोरोबथाखौ नासयनानै नेवसिनानै बड'लेण्ड दाबिनायनि मोनसे बाथ्रा लाबोदों, आरो बिथांमोना बेबादि समाव दिनै BSc जानायनि उनावबो बै समाव लोगो रावबो बेखौ हेंथा खालामाखै, बेखौ फालिदों, बेखौ फोलिदों। बिनि उनावसो 96आव आन्दलन जाफिनदोंब्लाबो 2003आवसो बेखौ डिनाउन्स खालामनानै बिटिसि गोरोबथा जादों, आरो 6 सिडुलाव मोनसे काउन्सिल एस्टाब्लिश जादों। बिटिसि गोरोबथाया काउन्सिल एस्टाब्लिश खालामबाय 6 सिडुलाव, बिनि सिङावनो 6 सिडुलनि गोहोखौ फेहेरनांगौनि थाखाय बिटिआर गोरोबथा जाबाय, आरो बेबो आन्दलनकारि एनडिएफबि अस्त्रखौ लानानै आन्दलन खालामनाय मोनब्रै हान्जाया बेयाव सागान होनानै दिनै बेखिनि मोनसे एफाबां गिदिर, जाय समाव आन्दलनकारि गासैबो ज' जानानै बे मोनसे थामथि गोरोबथा खालामनायनि उनाव
बिथांमोनहा जोंनि जे मावफुंजोबनायनि थाखाय जि सम लानांगौ बे समखौ बिथांमोनहा नेवसिनानै एकर्डखौ नासयनानै दैदेनगिरिफोरखौ नेवसिनानै बिथांमोनहा गावबा गावनि सार्थआव दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे आफाद दानानै बिथांमोनहा आलादा रायजो दाबिफिननांगौ होननानै बिथांमोनहा आवाज दिखांदों। दा दिनैनि समाव बे बेसेबां गनायजाथाव दिनैनि राजनितिनि खैसारियाव राजनितिनि थासारियाव जों नुयो जे मोनसे गोरोबथाखौ जों मान होनानै थांनांगौ दान्दिसे सम आरो बेखौ मावफुंजोबनांगौ। दा दिनै बेखौ नोजोर बोनानैनो जों मिजिंथियो जे जाय बिथांमोना बिनि सिन्थाधारा खालामदों जायफ्रा दिनै बे बड'लेण्ड सोमावसारनायनि आवाज होनो थाखाय सोरबा दिल्ली दावबायलांदों दिनै बिथांमोनखौ जों सोंगोन जे नोंथांमोनहा जाय दैदेनगिरिफोरजों दैदेननाय समाव बिटिसि सरकार सालायनाय समाव आगे पिछे थानानै दल संगठनाव थानानै बिथांमोननि राजखान्थि दलजों आफाद दानानै थानानै बै समाव जोंनि बड'लेण्ड दाबिनाय समाव नोंथांमोनहा जोंनि राजा लामा होबथेनो थांनाय गामिनि मानसिफोरखौ नोंथांमोनहा होबथादोंमोन। आरोबाव नोंथांमोनहा रायजो राजानि गारि मटर थांनायफोरखौबो नोंथांमोनहा होबथादोंमोन आरो दिनै गिदिर रावजों एबसुनि सोमावसारनायखौ नोंथांमोनहा सोंखारिदोंमोन आरो दिनै बे सोंखारिनाय माखासे दैदेनगिरि आरो ओरैबायदि माखासे दैदेनगिरि दं बिथांमोनहा जायफ्रा माने ओरैबायदि सियाल बुद्धिजों दिनै बिथांमोनहा गावस्रा जेबो राजनिति पजिसन गैयैखाय दिनै जाय सरकाराव फैदों जायखौ बोरैबायदि अपज खालायनांगौ बिथांमोनहा दिनै बड'लेण्ड रावखौ बड'लेण्ड सोदोबखौ लानानै बिथांमोनहा खेंस्लायै मुगैथाव भाबै बिथांमोनहा दिनै लामायाव ओंखारबोदों आरो रायजो दाबिनो ओंखारबोदों। जा दिनै जोङो नाम लानो गोसो गैया बिथांमोनहा बिराद गिदिर जोंनि दैदेनगिरि नाथाय बिथांमोनहा पार्लामेन्ट रिप्रेजेन्टेटिभ जालांबाय सोरबाया राजनिति दलनि गिदिर दैदेनगिरि जानानै थाबोबाय आरो 17 बोसोर बिटिसि सरकार सालायनायाव बिथांमोनहा आरामै बड'लेण्ड दाबिनाय समाव एबसुनि सोमावसारनायाव एमजिपिनि सोमावसारनायाव बिथांमोनहा सोंखारिदोंमोन आरो दिनै बिथांमोनहा फिन जाय दैदेनगिरिफ्रा आन्दलन खालामनानै सरकार खालामदों बिथांमोनहा बे दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनानै उल्थायै बड'लेण्ड बिनो थांदों। दा नंखायनो दिनै बेखौ जोङो नोजोर बोनानै नुहुरो जे बिथांमोनहा राजनितिनि मोनसे खैसारिखौ नोजोर बोनानै दिनै बेबायदि मोनसे षड़यन्त्र खालामदों आरो दिनै जों मिथिगौ भारत सरकाराव बेबायदि दिनैसिम गोदान रायजो सोरजिनायनि पलिसि गैथ'वा। आरोबाव जोंनि बिटिआर गोरोबथाखौ बिथांमोनहा माने डिनाउन्स खालामनो बा बेखौ नासयनो थाखाय दिनै बिथांमोनहा बेबायदि राहा लामा लादों। दा नंखायनो बिथांमोननि खुगानिफ्राय बिराद गिथावथाव बाथ्रा ओंखारो जाय दैदेनगिरिफ्रा सनितपुर बिश्वनाथखौ मोनसे इउनाइटेड एरियायाव लांनो हायाखै, जाय दैदेनगिरिफ्रा बिएसिआव सनितपुर बिश्वनाथखौ जेबो रायखाङाखै, जाय दैदेनगिरिफ्रा बिटिसिआव सनितपुर बिश्वनाथनि बाथ्रा रायखाङाखै, बिथांमोना मोनसेबो प्रभिजन दोनाखै, सोदेरनो मोननायनिबो सुबिदा दोनाखै, अल्टारेशन सोदोबबो लाबोआखै, अल्टारेशन अफ बाउन्डारिनि सोदोबबो बिथांमोना लाबोनो हायाखै आरो दिनै बिथांमोनानो 6 शिड्युलनि प्रभिजनजों एरिया बारायनो थांनायखौ होबथानो थाखाय बिथांमोना बेबायदि आन्दलन खालामगासिनो दं। दा बिनिखायनो जों दुलाय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बेबायदि राजनिति माने प्रलबननि जे मोनसे दाबि दैखांनाय दानि समाव जों बेखौ खुनुदिन मदद खालामनो हाया। आरोबाव बिथांमोननि जे नेचार बे मुभमेन्टनि नेचारा दिनैनि समाव गनायजाथाव नङा। दा बिनिखायनो जोंहा रायजोनि जे जेनुइन माखासे इस्युस दङ बेखौ लानानै जों दान्दिसे बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगासिनो दं।